बर'फोराव गासै नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। बे समाव जोङो मोनसे मोगा-मोगि आयदा लानो नागिरदों। गोबाव सम बर' हारिनि थाखाय सोमावसारबोनाय नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड (NDP) बिथां रन्जन दैमारि बिथांनो गोबाव सम जेल जाबोनाय बिथां अनसाय बर' बिथांखौ दिनै गावनि जोनोम गामि रुपुयि ओनसोलनि बिथां फरायदों गावनि आंगो गामियाव। बे समाव जों बिथां अनसाय बर' बिथांनाव जों मोगा-मोगि लानो नागिरदों। आच्चा नोंथांखौ दिनै गामियाव फरायनो मोननानै माबायदि मोनदों? जोबोद गोजोननाय मोनदों। आं जे 11 बोसोर जेलाव थानायनि उनावबो गामिनि रायजोफोरा आंखौ एसेबां अनदों, आं मालाबाबो बेखौ आसा खालामाखैमोन। बेनि थाखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथाङा बे समाव 11 बोसोर जेल जानायाव नोंथाङा बे जेलाव मा खामानि मावना फोरमायनो? आं ओरैनो जेलाव थानायाव गोबां खामानि मावदों। बेयाव गार्डेनिं खालामदों आङो, लोगोसेनो इलेक्ट्रिशियान ट्रेनिं होदों आङो, गेलेदों, बिदिनो टाइम पास खालामदों। मालाबा पेपार फरायदों, मालाबा लेखा फरायदों, बिदिनो टाइम पास खालामदों। बेखिनि सम बारलांनायाव नोंथांनि थाखाय बेसेबां जेंना जेंसि सोमजिदोंमोन होननानै मा फोरमायगोन? गोबां जेंना जेंसि सोमजिदों, नाथाय बेखौ आं बावगारजोब्बाय दा। आङो बेखौ गोलावै बुंफोरनो गोसो गैला। नाथाय NDP गासैबो जमा लोगो नांनानै मोनसे एबसु आरो गासै लोगो नांनानै मोनसे बिटिआर रेकर्ड खालामदों। बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? आं दासान्दि पलिटिकेल कमेन्ट होनो गोसो गैया, बेखायनो बेनि थाखाय सरि। आङो बिथां रन्जन दैमारि बिथाङा नाथाय गथ'नो हायाखै, नोंथाङा बेनि सायाव मा फोरमायगोन? रन्जन दैमारि बिथाङाबो आसा खालामो थाबैनो गगोन, जिहेथु बिसोरनि थाखाय कर्टआ 4 उइक्सनि टाइम लादों। 4 उइक्सनि टाइमाव माबा मोनसे रिजाल्ट फैनो हागौ आं आसा खालामदों। आरो बेनि सिगांनो बयबो लिडार्सफोरा, सरकाराव थानाय बा गुबुन गुबुन लिडार्सफोरा सरकारखौ नारसिननांगौ, जाहाथे जेलाव थानाय गासैबो थाबैनो गबोयो। बेखायनो इमिडियेटलि गासैबो खौसेयैनो सरकारखौ नारसिननांगौ। मानोना जेल सिङाव गोबां सेंग्राफोर दङ, गैयाबाबो 60 NDP केडार्सफोर दङ। जोंनि केसआव दा 7 दंबावो आरो संबिजित ग्रुपनि, बिसोर जाहाथे गबोनो हायो। बेखायनो गासिबो अर्गानाइजेसन बा BTC सरकारा थाबैनो बेखौ खामानि मावफुंनांगौ। बे NDP हान्जायाव हाबदोंमोन होनना फोरमायगोन? थांखिया बिदिनो हारि सिबिनो बा ससियेल रिफर्मनि थाखाय आङो हाबनाय जादोंमोन। जिहेथु जोंनि ओनसोलफोराव बै समाव लोंनाय जानाय आरो ससियेल डिसिप्लिन गैयामोन। बेफोरखौ नुनानै आंनि गोसोआ माने माबोरै चेन्ज लाबोनो, मा वेजों आं चेन्ज लाबोनो हागोन, बेखौ सिन्था खालामै आङो माने NDPखौनो नुहुरनानै आं NDPआवनो हाबनाय जादों। नाथाय नोंथांनाव आङो राजखान्थिनि खोथा सोंनो नागिरदों। गोबां बिदिनो बर' हारियाव दा गोबां गावस्रा-गावस्रि गोबां राजखान्थि हान्जा जोनोम जानायखौ जों नुनो मोन्दों, नाथाय बेयाव माबा मोनसे कमेन्ट होनो? बयबो खौसे जानांगोन, अनलायना थानांगोन। बेनिफ्राय जोङो माखासे खोथाखौ मिथिना लाबाय। जोबथियाव बिथांनाव सोंगोन आङो, नोंथाङा दा उदां जानायनि उनाव मा खामानि मावनो लुबैयो होनना फोरमायदों? नायग्रोनोसै सिटिसना मा थोनो बेनि सायाव डिसिसन लागोन। दिनैनि बे मोगा-मोगि आयदाखौ बेखिनियावनो फोजोबनाय